बैसागुनि अमा 100 केजि नै जानोबा फैलायदो काजलगाव गामियाव ना नै बैसागुनि खिन्थु दिनै मोनजालै बैसागु जोबबासो मोनजागोन बैसागुनि अमा जाग्राफ्रा नै होंगो दोंगोथार बिबु बिखा जाग्राफोर बिबु बिखा बैसागुनि अमा जायो दां नोंसोरो नोंबो जायो नोंबो जायो बैसागु बोथोरा सौफैलायबाय ना बाजै अमाखौ खेबना फैसा खाबायसै हांसोआव मेलेम गोनां दाबो फास्रायबानो मोजां लगै दोनग्राया अबाव दोनो बावबा खालाम बेदरा बेदरलै अमा नै मानसिया खयजन साब्रै जोंहा अमा जागोनब्रा बै आलासिफोर दावदै जाथारला आरो फानलाय हिसाबसो बेदरा दिनै बेसेबां पास केजि आधा केजिनि जख' माबानानै दोननाय प्लास्टिक लायो प्लास्टिक एथ'खानो अमा हमनायनिलै ये करा तो 3 नंबर के मन कोइन दे वो अच्छा लस चुराने में कौन बच्चे अब तो ये उठ गया जो योरी मामा माने आरो लादो नामा आं गासि लागासिनो बाय जालामला स्टारि सेलाबाय निसिना आलदा सिगारा आलदा माबाया आलदा गोजा हाबा जागोन आव 1 किलो जायाखै जानोसै